फैबाय थानाय जेनाखि 30 जुलाइआव जानो गोनां दुरां कापनि माखासे सेट केपासिटिफ्रा माबायदि बेखौ फंनैसो फोरमायना होनो हागोन नामा? आं बुंबाय दहाय 11,500 दा 11,500 जोंहा दहाय 6,000सोखौ जोङो हगारनानै होबाय नङा होमबा जोंनाव 4,000-5,000सो टिकेट थाबावो आखायाव बेखौ गाबोन जोङो 10ता जानाय लोगो लोगोनो मुकुलि खालामनानै होबावगोन जोङो बेखौ एकदम अपेन एन्ड ट्रेन्सपारेन्सि दोनदों खुनु सिङाव जेबो दोनखोमायाखै एकदम पाब्लिक प्लेटफर्म बयबो बुकिं खालामनो हायो गोसोबायदि बुक माइ श'आव बुकिं खालामनो हायो। हेल' लोगोफोर गिबियाव बरायग्रोनाय जाग्रोलायबाय दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमथिका प्लेग्राउन्ड फोथाराव दा बेयाव दिनैहाय फाइनाल गेमखौ नुनो मोनगोन दिनै बे भिडिअनि गेजेरजों दायो आंजों लोगोसे जोङो एसके बड' ब्लक दङ ओमफ्राय टिमा बबे बबेजोंमोनला एसे बुंना हरदो। टिमा जादों जाहैबाय क'क्राझार मा होनोमोनथाय गल एफसि ओमफ्राय सेस ओरैहाय बिजनि हाथरखि एफसि आरो थ' बे मोननै टिमनि गेजेराव दिनै आगुन फाटाफाटि जागोन निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्ला ससेब्लाबो आङो फुटेजखौ देखायनो नाजागोन ओमफ्राय दा आङो मेन गेटआव दंफैखासै लोगोफोरनि नायलांदो अयथासार मानसि जाखाबाय नै दा आङो सिङाव हाबलांसिगोन लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना नैबे फुटबल जेनाखि जादोंमोन दायो स्टार्ट जाबाय क'क्राझार गल एफसि भार्सेस बिजनि हाथरखि एफसि बे मोननै टिमनि गेजेराव दायो माने आगुन फाटाफाटि जाबाय नै दा स्टार्ट जाबाय नायलांदो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आङो बेबायदिनो जा हायो आङो देखायलांनोसै भिडिअनि गेजेरजोंहाय। दा अयथासार नायलागासिनो दं नै आयौ मानसिफ्रा जोंहा आदामिल' ओमफ्राय मा खबर नोंबो माथो इसिनि जोबफादों नामा ना नोंनि टिम? बिदिनो माने औ एसे बुंना हरदो। सापर्टिंआवनो दङ जेनेबा सापर्टिंआव ना फार्स्टनिफ्रायनो दिनैसिम फाइनालसिम सापर्टिंआव ओमफ्राय जोबफादोंबो नामा इसोरजोंलाय? जोबोगासिनो दिनै जोथ'वाखै माने टिमा एसे टाइट नालाय मोननैबो औ जोथ'वाखै आरो जोग्रोदों जोथ'वाखैना दा माबायदि मोनदों ओमफ्राय खेलाखौ नुनानै? खेलायाथ' जोंना साबसिन गेलेदोंमोन माने आसानक मोनसे बे हेडिंजों गल सोबायना बिसोरो। आচ্ছা आं मोनसे खोथा बुजिनो मोनाखै हो दा नैबे टिमा जाहैबाय क'क्राझार गल एफसि ना मा होनदों? गल एफसिनिफ्राय ओमफ्राय दा जार्सिया जाहैबाय बिथांमोननिखौ गानदों नोङो माबा मोनसे कमिउनिकेसन दं नामा एसे खोन्थादो। कमिउनिकेसनाथ' बिदिनो जाहैबाय कमिउनिकेसना दङ ना आदसा थारमाने जों माने ओरै कन्टेक्ट खालामनानै आচ্ছা कमिटिनि थ्रुयै नामा? कमिटि नङा आलदा कमिटि नङाना अ आं सानदों दे गोजोननाय थाबाय ब्रादार ना ओमफ्राय देरहागोनखौ मोनदोंना जेननाय बायदि मोनदों? जेननायखौ लाथ'वा ना बरिया ओरैहायनो गोबां मानसि नायगासिनो दङ नै मोजां दाबा दे लोगोफोरनि बिथांमोना जाहैबाय बिजनि हाथरखि एफसिनि प्लेयारफोर माबायदि फंबायफोर मोजां मोनदों ना गोसोफोरखौ देरहागोन ना जेनगोन बायदि मोनदों? देरहागोन दा ना मा होनदोंमोनलाय नोंसिना टिमा? हाथरखि एफसि ना दा बिथांमोना 1 गलाव आवगायनानै दङ ओमफ्राय आदा खबर सबर मोजां दा ना बारनानैब्लाबो हमखागोन दा बरिया दे गोबां नायगिरिफोर बिथांमोना दासिमबो बे ल'थारिखौ लायाखै नोंथांमोना ल'थारिखौ लानो हागोन जों दसे उनावनो फाइनाल खेला आमटेका फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायावहाय बेबायदिनो फाइनाल खेलायाव अल आसाम फुटबल एस'सिएशननि सेक्रेटारि सार डक्टर सांग्रां ब्रह्मआ सफैदों दा आं सारनिफ्राय फंनैसो मिथिना लागोन जिथुनाखि दानि फैबाय थानाय जिथुनाखि फुटबल गेलेनो मोजां मोनगिरि लाइमोन सेंग्राफोरनि सायावहाय सारा मा मेसेज हरनो गोसो? बेनो दा जोंनि जेनाखि फुटबलखौथ' जोंनि बड'लेण्डनि मानसिफ्रा बिराद मोजां मोनखायो दा बे मोजां मोनखायो नालाय दा जोङो बेखौ प्रफेसनेल वेयावबो जोङो लांनांगौ दा गामि थां मोनसे समाव फुटबल गेलेनायफ्रा बन्द' जाबायमोन एसेबाबो खमायबायमोन फिल्डफ्रा हाग्रा बुस्रांजोब्बायमोन दा थारमाने बड'लेण्डनि जेनाखि जोंना चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जेनाखि ISPL खुंबाय
सन्टोष ट्रफी खुंबाय नै दा दुरान काप खननै खुंबाय आई लीग 2 खुंबाय आई लीग 3 खुंबाय दा बेफोरनि थाखाय मोनसे रिभलिउसन फैफिनबाय आरो थारमाने गामियाव जेनाखि यां जेनेरेसन बिथांमोनहा फुटबल गेलेनो हमफिनबाय दा बिसिनि गेलेनाया जेनाखि एनकारेज मोनदों बियो अनलि बिकज अफ प्रमद बर' सार जेनाखि इनिशिएटिभ लादों बिनि थाखाय जाफिनदों आरो दा बिथांमोनहा जुदि प्रफेसनेलि गावखौनो डेडिकेसन होनानै बेफोर प्लेटफर्मखौ मोजाङै बाहायोबा गेलेबाय थायोबा सानसे समाव प्रफेसनेल फुटबलार जाहैथारगोन आरो ओंखारहैथारगोन होननानै जोङो मिजिंथिनो हाथारो। ओमफ्राय दायो दुरान कापआ दे जानोसै बिनि सोमोन्दै सारा फंनैसो बुंगोन नामा? दुरान कापआथ' ओरैबायदि मोनसे पपुलार जाबोबाय क'क्राझार बे नङा जोङो दहाय फुङावसो 6000सो टिकेट हगारदोंमोन 12टा बाजियाव 1 घन्टानि गेजेरावनो 6000 टिकेटआ फिनिश जोबजोबदों थारमाने बुकिंआनो थारमाने हास्लाबलायाखै दा बेफोरखौ नायोबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि लाइमोन सेंग्राफ्रा जे नोङो फुटबलनि थाखाय बिराद क्रेजि जोङो बेखौ हमनो हायो दा बिनि थाखायनो जोङो बेखौ एकदम प्रफेसनेलि लांनांगौ आरो जेनाखि जोंनि जाखांफुनाय फुटबलार बिथांमोनखौ जोङो प्लेटफर्म होनानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनांगौ दा दिनैनि थारिखआव नोङो नायोबा दुरान काप बायदियाव नोङो बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय सनि टिभियाव जेनाखि लाइभ जागोन बाहाय नोङो 6-7 जन जायगानिफ्रायनो जोनोम मोननाया नोङो बिराद गिदिरनि खोथा दा बेफोरखौ स्कप मोन्दों होनना बुङोबा अनलि बिकज अफ जोङो बुंनांगोन प्रमद बर' सारा बे दुरान कापखौ बाहाय लाबोनायनि थाखाय आरो बड'लेण्ड एफसिआ लकेल मोनसे टिमखौ जोङो बिख्ल'नानै लानो हानायनि थाखाय बियो सम्भब जादों आरो दिनै नुनो थांबावदों बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे स्पेसियेल इनिशिएटिभ बे जाहैबाय नोङो डिस्ट्रिक्टफ्राव 10टा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसनाव जिबिलाक थारमाने नोङो सुपार डिभिजन लिग जायो नङा होमबा बे सुपार डिभिजन लिगनि जायनाखि चेम्पियन टिम बिथांमोननो नोगोद 5 लाख थाखा हरनाय जायो बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर सोरखारनिफ्राय दा बियो आरोबाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव कम्पिटिसनखौ बारायहोदों आरो गोरासिन बानायदों जायनि थाखाय जोंनि यां जेनेरेसन फुटबलारफ्रा बिराद प्रेक्टिस होदों आरो गावखौनो राफोदसिन खालामनो नाजादों दा बेफोर गासैबो इनिशिएटिभखौ नायनानै फैबाय थानाय समाव जोङो जोंनि गेजेरावनो हलिचरनमोन बायदि दुर्गा बर'मोन बायदि मोजां प्लेयार मोनबावगोन होननानै जोङो मिजिं थिथारनो हायो।